आरो बेबादि जुदि हाबा जाखानाया गुबुन सेंग्राजों जुदि रिलेसन थायोबा बै हौवानि गोसोआ मा जागोन बेखौ जों बयबो मिथिखायो। फंसे खोथा बुंहरनो लुबैयो माइनाव नों जेरावखि थाया फैदो जेन'बा नोंनि फिसायाबो हनै जाया लोङा दंगासिनो नोंनि फिसानि फरायनाय फारसे नोंबो अनदो। मानि थाखाय खारखो बे एसे एनै दावरावनि गेजेरजों नांगौ जायोबा रायजोआनो गामियानो सायनानै होयो। दा बेफोर जोबस्रांलांनो नागिरा मानो आरो मोनसेखौ आं खावलायबावनो लुबैदों जे माइनावनि बिमा बिफा बिदा फंबायबो ओजों दंहैयो जुदि बिदिनो खारनानै दंहैयोबा जाहाथे बिसोरबो जोंनो गावबुराफोरनाव निश्चय खबर लाहरनाया मोजां। आंनि चेनेलखौ मोजां मोनना नागिरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खयलामयला BCDC नि सिङाव थानाय 1 नं हाथिमारा गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बे गामिनि सासे थागिबि खनक गयारि बिथाङा आंखौ लिंहरदों। बेजों लोगोसे गामिनि दैदेनगिरिफोर गावबुरा बेबायदिनो बे गामिनिनो आफादगिरि लिंहरनायलाय दा बेनिखायनो आङो बेयाव दंफैयो। दा मा समयसानि थाखाय लिंहरदों आङो भिडिअनि गेजेरजोंहाय गासैखौबो दिन्थिलांनो नाजागासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं बेखौ लिंहरनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आंनि हिन्जावा थांनाय 17 थारिखनिफ्राय दिनैसिम गोमानानै दङ। बेजों लोगोसे आंनि फिसायाबो गोमानानै दंफायो। जेरावबो आंनि होजों बिहाव बिखुनजोफोरनावबो आं सोंजोब्बाय दिनैसिम आं खबरानो गैया। होजोंहाय गावनि बिहाव बिखुनजो आंनि बिहाव बिखुनजोनावबो आं सोंहरबाय बिसोरबो गैया होनबाय। जेरावबो आं नागिरजोब्बाय दिनैसिम आं नुनो मोनाखै। आरो आं दाखालि थानायावबो आं एफार होनानै दोनबाय। एबसुआवबो आं गासिबो एफार होनानै दोनजोबखाबाय। गोमाफानाय गथ' बियो मा क्लासाव फरायोमोन? आंनि गथ'आ माउन्ट एभारेस्ट इंलिश स्कुलाव फरायो क्लास 5 मोनबायमोन। ओमफ्राय एगजामाबो 10 थारिखआवनो। आंनि गोमानाय हिन्जावनि नामा माइनाव गयारि ओमफ्राय आंनि फिसाजोनि नामा रबिथा गयारि। आरो बे हिन्जावा अबे जायगायाव गोमानानै दं अननानै रायजोफ्रा नुयोबा खिथाहर। आरो फिसानि फरिखायाबो 10 थारिखआवनो बेनि थाखायनो आं खर' गाज्रि बायदि जेनेबा आं आगोर मोनि बायदि जानानै दं। अननानै रायजोफ्रा आंनो खिथाहरबानो जाबाय। ओमफ्राय जेनेबा नोंसोरो न'खरफ्राव माबा मोनसे कन्ट्रभार्सि नांलाय खमलायफोर जादों नामा जेनेबा? आंनि हिन्जावखौ आं अननायनि गेजेरजों आङो खावलायनानै बुङो हिन्जावखौ मोजां जागौबा होननानै आङो हिन्जावखौ गुबुन मानसिजों रिलेसनाव नों थाबाय थानो नाङा। गुबुनफ्रा नोंखौ मा बुंगोन होननानै अनेकथा राव लाना आं हिन्जावखौ बुजायो। नाथाय हिन्जावा दिनैसिमाव आंनि खोथाखौ मानिया। मानियैनि मेन खारनखौबो आं मिथिजोबा। नाथाय बियो आंनि हिन्जावा बेफोरबायदि आखुनि थाखायनो गाज्रिनि थाखायनो जोंनि रायजो राजाजोंबो हमजाबाय बियो। बे जाया नङा जाबाय खनथामसिम जाबाय बियो बिदि मिटिं खालामजानाया। नाथाय दिनैसिमबो बियो आंनि हिन्जावा बेबायदि आखलखौनो गारा। अब्ला आं मा खालामनो? आरो बियो रिलेसनाव थाबाय थानाय मानसियाबो आं नामखौल' खारिला जिखुनु बियो एनि टाइम कन्टिनिउ बियो आङो बे हौवाजों बियो कन्टिनिउ बे अबेबा लामा सामा अबेबा दखान बाजार बियो थांनानै लोगो हमहैलायो। बै हौवायावबो लोगो हमफैयो। बेनिखायनो आं बेखौ खोनानानै बुङोब्ला नुनानै न'आव बुंफैयोब्ला बे हिन्जावा गासिबो आंखौ थगायजोबो। बिनि थाखायनो आं सम सम हिन्जावखौ रायोल' आं खिन्थु आं बुवामोन। नाथाय आंनि खोथाखौ फंसेबो मानिनि थाखाय आं बुनाय जाफ्राङो सम सम। बेफोर खोथाखौ लानानैनो हिन्जावा आंखौ बुदों होननानै माजे माजे न'खराव मा खोथाजों एरना हरो। बिनि थाखायनो न'खरनि मानसिफ्राबो आंखौसो गाज्रि मोनो। जेनेबा नोङो दा हिन्जावखौहाय नांफिनगौ नामा जेनेबा? आंनो हिन्जावखौ नांफिनगौ। आंनि गथ' देरखानाय हिसाबै गथ'आ दिनैसिमाव 12 बोसोर जाबाय। माउन्ट एभारेस्ट इंलिश स्कुलाव हाबो आंनि फिसाजोआ क्लास 5आव। फरिखाया गैला नै 10 थारिखआवनो। अब्ला बै गथ'खौ मा खालामनांगौ? आंथ' एसेब्लाबो गथ'नि सायाव आंहा साननाय फैगोन ना। बिनि थाखायनो आंनि हिन्जावखौ आं गुरै खावलायो नों थाबैनो फैफिन माइनाव। नों न'खरखौ नाय नों न'खर दानांगौआ नों गैयिखायनो आं दि मा जानानै दं नों आंखौ जेबो बुजायाखै माइनाव। नों नुयोब्ला थाबैनो नों गोख्रैनो फैफिन आरो। ओमफ्राय जेनेबा नोङो रायजो राजानिसिम मा खावलायहरनो गोसो? रायजो राजानिसिम आंनि खावलायनाया बेनो बबावबा खनाफ्राव दङब्ला सोरबाफोर नुसनबायदोंब्ला अननानै आं नाम्बार होखागोन। बे नाम्बाराव नोंसोरो नुसनबायबा रायजो राजाफ्रा आंनो अननानै खिथाहर। आरो आङो बे खोथाखौ माइनावनि सिगाङाव बुंबावनो सानो माइनाव गोसोआव लाखिखा आं नोंखौ सैयै नङा आं नोंखौ अनो दासिमबो आं नोंखौ जेनेबा फंसे फंनैयाव रायफ्लांबाय बुफ्रांबाय नों आंखौ खेमा होनांगोन। आरो आङो सोब माबायाव डिपार्टमेन्टआवनो जोंनि आफादनि माबायावबो आं गासिबो आं नोंखौ एफआइआर होजोबखाबाय। दाख्लै थानायावबो आं नोंखौ 9 थारिख खालि आं थांनानै एफआइआर हैखाबाय। आं आबसुआवबो थांनानै नोंनि गासिबो फुल एड्रेस फटक आं हैखाजोबबाय। नों अबे जायगायाव थाखोमानो माइनाव नों फिसा गोनां दङ नों सानाखै न'खरखौ सानाखै नोङो मा सानदों नोङो नुदोंब्ला नोङो गोख्रैनो मा सानदों नों बै गोसो गाज्रिखौ साननानै गारनानै नों फिसायजों नों गोरोब फैफिन नों माइनाव। आं नोंखौ खावलायो माइनाव नों फैफिननांगौ आं नोंखौ लाफिनगोन।
ओमफ्राय दा नों नेनानै दं ने? आं नेनानै दं माइनाव नों थाबैनो फैफिनबानो जाबाय आं नोंखौ दिनैसिम दासिमबो आं नोंखौ नेनानै दङ ओमफ्राय दायो आङो बे गामिनिनो मानगोनां गावबुरानिसिम फंनैसो मिथिनानै लानोसै बे समयसानि थाखाय दा मानगोनां गावबुराया रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो गोसो? आदसा नोंथांनि इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांखौ सिगांग्रो साबायखर बावग्रोनाय थाबाय नोंथांखौ लोगो मोननानै आरो नोंथांनिसिम फंनैसो बाथ्रा बुंनो मोननानै आं दा बुंगोन जाहैबाय नैबे कनक गयारिनि सोमोन्दै दा कनक गयारिनि गावनि बिसि माइनाव गयारिया थांनाय 17 थारिखनिफ्रायनो गोमानानै दङ दा न'खराव माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा ना जायाखैमोन बिनि टस बिसखौ जों रियेलि जों मिथियाखै जों खोनादों एसे नांलायनायबो जादोंनो होननानै जों खोनानाय जादों माने स्पटआव फैनानै जों माने बेखौ डाइरेक्टलि जों नुफैनाय जायाखै दा मानि थाखाय खारखो बे एसे एनै दावरावनि गेजेरजों नांगौ जायोबा रायजोआनो सासे गोरायुं थानानै गामि गोरा थानानै बा गामिनि रायजो राजा थानानै गामिया ओरैनो सायनानै होयो खारलायनाङा बेनिखायनो बे खारनायखौ जोंनि 1 नं हाथिमरानि थुरुबनिफ्राय गामि रायजो थुरुबनिफ्राय जोङो मोजां मोननाय जायाखै मानो होनोबा जोंनो जनायनांगौ रायजो राजायानो बिजिरगोन रायजो राजाया बेसेबांसिम सुबिदा बा उसुबिदा मा खारनाव नांलायदों मा खारनाव बिदि जालायदों माने बेखौ रायजोआनो बिजिरखायो नालाय बेनिखायनो रायजोनो जनायलायनानै होयोबानो जों बिसोरनि जेंना जेंगोनाफोरखौ जों सुस्रांनानै होखायो जेराव बेनिखायनो खारनायखौ जों मोजां मोनाखै जाहाथे बबावबाफोर दङबा खारनानै दङब्ला माने जोंनि साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा जों लुबैदों जे जों माने न'खर गावस्रानायखौ जों लुबैया जों गोरोबनानै संसार जानायखौ मिलायनानै संसार जानायखौ जों लुबैयो मोजां न'खरखौ जों लुबैयो बेनिखायनो बबावबाफोर दङबा जाहाथे अननानै बे माइनावा फैफिनथों जों बेखौ साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि खावलायहरनाय जायो आरो जाहाथे अननानै बबावबा दङबा फैफिनथों आरो माने माबाफोर उसुबिदा दङब्ला माबाफोर जेंना जेंगोनाफोर दङबा माने जाहाथे रायजोआनो सुस्रांनो हाथों बा सुस्रांनानै जों बुजायलायनानै गोरोब होलायनानै जों दोननो जों बेखौ सेस्था खालामदों आरो गोजोननाय थाबाय मानगोनां गावबुरानिसिम माइनाव गयारिया माने 17 थारिखआव गावसोर बिसि फिसाय एसे एनै दावराव दावसि जानानै माने गोमानाय दं होननानै जों मिथिदों आरो दिनैसिमबो फिसाया गामि गामि बबेबा सोरबा जाथि खुरमानाव सोंबायगासिनो दं नाथाय कनक गयारिया गावनि बिसिखौ जेबो दिनैसिमबो खबर मोनाखै दा बेवहायनो बिनि थाखायनो जोंहा नैबे ब्रादारखौ लिंहरदों दिनै लिंहरनानै जाहाथे बे इउटुब चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो जाहाथे बेखौ बहाबा नुदोंबा जाहाथे खिन्थाहरनो हायो बेखौ लानानै दिनै बे खामानिखौ बिथांखौ लिंहरनाय जादों आरो बिथाङाबो खस्थ' खालामनानै फैदों बिनि थाखाय बिथांनिसिम जोबोद धन्यबाद आरो आं बुंनो सानो जोंहा बे माइनाव गयारिया बेयावनो जेला हाबा जाबाय जेला संसार जानो बिसि फिसाय गोरोबनानै जानांगौ आरो जोंहा कनकआ बुंदों माने बे गुबुन सेंग्राजों रिलेसन दङ होननानै आरो बेबादि जुदि हाबा जाखानाया गुबुन सेंग्राजों जुदि रिलेसन थायोबा बै हौवानि गोसोआ मा जागोन बेखौ जों बयबो मिथिखायो आरो जुदि सोरबा हौवाया जुदि सोरबा हिन्जावजों रिलेसन थायोबा बिनि हिन्जावा बेसेबां दुखु मोनगोन बेखौ जों बयबो मिथिजोबखायो बेनिखायनो आं सानो जोंनि बे बर' मानसिफ्रा बेबादिनो जोबोद माने अखानायबानो बेफोरबायदि नुलांगासिनो दं दा बेफोर जोबस्रांलांनो नागिरा मानो दा बेनिखायनो जों गावनो गाव बेक्ति जाय मानसिया मेरिट जाबाय हाबा जाबाय संसार जाबाय गावखौनो मोनसे एकदम मोजां क्लास लानानै मोजां परिबेस जालांनो न'खर दालांनो बिदि साननाय गोहोखौ लानांगौ आरो जायनि फलाव बे माइनाव गयारि कनक गयारिया सासे गथ'बो दं बे 11-12 बोसोरसो जाबाय गथ'आ जों खैला मैला मावनाय फारस इंलिस मिडियामाव फरायनायाव मोजांथार गथ'आ गाज्रि होना गोरलैनिफ्रायनो बे आरो नाम्बारखौ एकदम मोजां लाखिनानै पास खालामगासिनो दं दा बिफाया बेखौ लानानै दुखु जादों जाहाथे आंनि फिसाया बिराद बरबाद जासिगोन खस्थ' खालामनानै फरायहोदोंमोन थाखा फैसा गरसे गरनै हाजिरा मुजिरा मावनानैबाबो फोरोंदोंमोन मोजां खालामनोथाय दिनै बे समाव जुदि संसार जानाया लेथें फेथें जायोबा निस्सय दुखु मोनखागोन बेनिखायनो मानो दुखु लालायलायनो मानो बिसिया फिसायखौ दुखु होनो फिसाया बिसिखौ मानो दुखु होनो बेनिखायनो अनलायनायनि गेजेरजों संसार जालायलायनो थाखाय नाजायो आरो माइनावा जेरावखि थाया मानो फैफिननानै जाहाथे
बे न'खराव फैफिनो जों नोंसोरखौ बुजाय आजाय खालामगोन सोमजायगोन आरो माइनावआ निस्सय आंखौ मिथिखागौ बे गामिनिनो बोसोनथिगिरि एसे एनैखौ आं बुजायखायो बयखौबो मोजां जागौबा बेखौ लानानै आं माइनावखौबो जाहाथे फैनानै बिसिम जाहाथे फैफिनो फिसाखौ लानानै फिसानि फरायनाया जाहाथे गोदाव सोराव दाजाथों आरो मोनसेखौ आं खावलायबावनो लुबैदों जे माइनावनि बिमा बिफा बिदा फंबायफोर ओजों दंहैयो जुदि बिदिनो खारनानै दंहैयोबा जाहाथे बिसोरबो जोंनो गावबुराफोरनाव निस्सय खबर लाहरनाया मोजां मानोना जा गामि हिसाबै समाज हिसाबै एसे दायथ' थायो सासे मानसिया गोमानानै थायोबा खबर गैया दबर गैया जुदि बहाबा माबा मोनसे दानि दिनाव जों फेसबुक बा अखानायबानो बाथ'रियाव जों खोनायो जोंनि बर' मानसिखौ बहा थै गोमालाबायनायखौ जों नुयो दुखु मोनो जों दा जाथों बेफोरबायदि नुयोबा जों दुखु मोनसिनो दिनैसिमबो 17 थारिखनिफ्राय 29 थारिख जाबाय जेबो खबर गैया दा बिनिखायनो जोंनि बे जानाय बे इउटुबारखौ जों लिंहरनानै जों बिनि दारै एसे मिथिहोनानै जाहाथे बयबो रायजो राजा मिथियो आरो बे मा नुदोंबा फटकबो हगारखाबाय जायखि संगठनानो जाया जोंनि बर' समाज बर' आफादनि एखे संगठन जाया बिसोरबो बेबादि हाबा जाखालायनाय मानसिफोर दस्राजों रिलेसन थानानै खारनाय गोमानायफोरखौ जाहाथे मासके मोजाङै नोजोर लालायनानै सोमजायलायनो हायो बुजायलायनो हायो गोरोबहोफिननो हायो बेखौबो आङो जोंनि मोनफ्रोम बर' समाजनिसिम आफादनिसिम आङो खावलायनो थायो आरो आंनि बेक्तिनिफ्राय जाहाथे बयबो बेबादि हाबायाव जाहाथे मोजां मदद होबासो जों बर' हारिया एसे मोजां जालांगोन होननानै आं सानो आरो आं मा बुंबावनो जाहाथे माइनावआ फैफिनो आरो बैनि माइनावनि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा गामिखौ समाजखौ गाज्रि मोनालासे फिसानि हयथ' बिनानावनि बिब'नि बे जायगायाव संसार जादों एकदम हाथिमाव बेवहाय जाहाथे मोजाङै सं दानफैलायनानै रायजोफोरजों एसे मोजां गाज्रि खबर लाफैलायोबा बिराद मोजां जागौ आं बैनिफ्राय आं बेखिनिखौ बुंनानै आं थाथ'नाय जाबाय दा गोजोननाय थाबाय बे गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे बुंथिगिरि ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय जोंना बे गामिनिनो आफादगिरि दंबावोमोन प्रेसिडेन्ट दा समनि आंखालाव बुंलायबाय थाथ'ला होनबाय दा बिबो बे एखेयानो फैफिनजानायखौनो लुबैदों दा माइनाव नोङो आंखौ सिनायखायो बाजारफ्रावबो लोगो मोनलानानै रायलायलायखायो समाव ओमफ्राय आंबो फैफिनजानायखौ लुबैदों प्लिज अननानैहाय जेरावखिया था मानो फैफिन जाहाथे नोंनि फिसाया ओरैहाय नै ओरैबायदि थाखा फैसा गारनानै गाबै गाबै नागिरगासिनो दं दा बेनिखायनो आंबो रिकुवेस्ट खालामदों जाहैबाय न'सिम फैफिनोब्ला बुहुत मोजां जागौ आरोखि